खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 जुन समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव अहंकार साननाय फैगोन, रावनिबो खोथा लानाय नङा, गावनि खोथा बादियै खामानि दामानिफोरखौ मावगोन। वृष राशि। जेब्लायबो समाजनि फारसे सांग्रांथि जागोन, गाज्रि खामानिनि फारसे साननाय फैनाय नङा, गुबुननि सायाव नोजोर होगोन। मिथुन राशि। देहायाव जेंना नुजाथिगोन, देहानि बेमार आजारफोरखौ भुगिनांगोन। देहानि जेंनाखौ लानानै हारसिङैनो दुखु जागोन। कर्कट राशि। सोरनिबा थुलुंगा मोननानै खामानि मावगोन। दिनै नोंथाङा जेखि जाया खामानिखौनो मावनो सानगोन, गोसोनि साननाय हनायफोरा सांग्रां जागोन। सिंह राशि। गुबुननि नोजोराव फानदायनाय जागोन, नाङा फाङा ओरैनो समाजाव बायदि रावफोरजों सावरायजागोन। सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। कन्या राशि। बेफार फालांगियाव गोबां रां मुलाम्फा जागोन, नखरनि आंखालखौ फालांगिजों सुफुंनो हागोन, फालांगिनि फारसे गोसो होगोन। तुला राशि। मोजां खामानिखौ बुजिस'नो हानाय नङा, खामानि दामानिफोराव ओरैनो गोग्लैसोगोन। थासारिखौ बुजिनानै सोलिनाया नोंथांनि साबसिन। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि थाखाय मोजांसिन सम, गोसोनि हास्थायनाय बायदि फिसा मोनगोन। नखराव गोदान आलासि फैनायाव हाजासे रंजागोन। धनु राशि। नखरखौ लानानै गुबुन जायगायाव दावबायहैनो सानगोन, दावबायनायजों गोसोखौ उदां मोनगोन, गियान सोरजिनो हागोन। मकर राशि। बबेबा मोनसे जेंनाखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाय जागोन, नांलायनायजों सोमोन्दो गावस्रानो हागौ, दुखु जानांगोन। कुम्भ राशि। नखरनि मोजां मुवा बेसादा खहा जागोन, हरखाब मुवा खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा, रांखावरि खहा जागोन। मीन राशि। नखराव गासैबो अनलायनाय आरो गोरोबलायनाय फैगोन, थांखिखौ जयै लागोन। गोजोन खौसेथिजों गोसोनि साननायफोरा साबसिन जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।